नाथाय आं गले गले बुंबोबाय थादों आरो आं दिनैबो बे मोनसे खोथाखौनो बुंगोन जे बड'फाखौ जे लानानै राजखान्थि खालामनायनिफ्राय जे बिथाङा गोजानाव थानांगौ। बिथांल' नङा इउपिपिएल दोलोनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो बड'फाखौ बा बड'फानि मुंखौ जे राजखान्थिजों सरजाबनो नाङा आं बेखौनो खावलायबाय। आरो जेनेरेशन पलिटिक्सनि सायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों आरो दहायबो बुंदों आरो आं बे खोथाखौ सरजाबनो नागिरदों। दिनै आसाम बायदिखौ जोङो रेफार खालामनानै नायनांगोन। आसाम बायदियाव जे सोरनि फिसालाया सोरनि बिहामजोआ सोरनि बिसिया दिनै बे मा होनो राजखान्थिनि फोथाराव जायगा मोननानै दं। गोजोन फुंबिलि गासिबो बिटिसि हालामनि रायजो राजा बिथांमोननिसिम। दा मैया ससियेल मिडियायाव रंगुल बर' बिथांनि माखासे अश्लील राव बाहायनायखौ नुनो मोनदों जोंनि बिपिएफ दोलोनि सायाव। दा बे हिसाबै बेनि सायाव आङो खेंफोरथि होनो ओंखारदों जे बिथाङा मोनसे गोबां गिदिरथार आरो मोनसे जातिनि आबेगिक मोनसे आबेगखौ बिथाङा फोरमायनो नाजादों। नाथाय बिथाङा जि एंगेलजों फोरमायदों बियो माखासे गोरोन्थि जालांदों होननानै आं सानो। दा बे हिसाबै बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जि बिसि सेवलि महिलारि, दा बिनि सायाव गोबांखिनि जे फेमिलि पलिटिक्सनि खोथा बुंदों, माखासे नेपटिज्मनि खोथा बुंदों। दा बेयाव आङो गिबियावनो आङो गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं निमाहा बिग्रोगोन जे आङो मोनसे उदाहरनखौ रायखांनांगोन, बर'नि मोनसे जारिमिनखौ रायखांनांगोन जे जोंहा बर'नि जोबथा राजायानो जाहैबाय राजा इरागदाव। दा राजा इरागदाव बिथाङा मणिपुरि हिन्जाव लादोंमोन, नाथाय बिथाङा जे फिसा हौवा गैयैलाय डक्ट्रिन अफ लेप्स बे आयेननि थ्रुयै गावनि टेरिटरिखौ ब्रिटिशनि आखायाव हगारनानै होनांदोंमोन। दा बे हिसाबै जोङो बैनिफ्राय एग्जाम्पलखौ मोनो जि बे एग्जाम्पलानो जाहैबाय जुदि मोनसे टेरिटरियाव सोरबा सासे राजाया बा सोरबा सासे दैदेनगिरिया गावनि जे लेगेसिखौ गालांनो हायाबा बे टेरिटरियादि जोबो, दिनै बे बाथ्राखौ जोङो बै मोनसे जारिमिननिफ्राय मोननो हायो। आरो रंगुल बर' बिथाङा बेखौ बुजिनाया मोजां। दा आं बिथांखौबो कुइसन खालामनो लुगैदों। बे कुइसनानो जाहैबाय जे बर' हारिनि सोमावसारनायाव बिथांनि मा बिहोमा दङ। जे रंगुल बर' नोंथाङा जे बर'नि जारिमिननि बागै नोंथाङा मा मिन्थिगौ? जोंनि बिटिसि हालामा मोनसे समाव मामोन आरो हाग्रामा महिलारि सरकार फैनायनि उनाव दिनै मा स्टेजाव फैखो नोंथाङा बेखौ मा मिन्थिगौ? जे आं बे खोथाखौनो बुंनो नागिरदों जे बिथांखौ बर' जाथिया बेफोरबायदि सोरनिबा पलिटिक्सनि मोनसे लेगेसि नागिरनो, मोनसे फेमिलि पलिटिक्स नागिरनो, बा सोरबा प्रमद बर' बिथांनि जे बिसिनि गोदोनानि सना गहेना नागिरनो थाखाय बर' हारिया रंगुल बर' बिथांखौ दिनै मोनसे कन्ट्रेक्ट होआखै। आरो बिथाङा जाहैबाय सासे स्टेबल नङै मानसि। आं सिगांबो बुंबोबाय थादों, दाबो बुंगोन, बिथाङा मोनसे समाव बनसुआव दंमोन आरो बनसुनिफ्राय थोंजोङैनो मायाव फैदों बिथाङा? बिपिएफआव फैदों। दा बिपिएफआव फैनायनि समाव बिथाङा गोबांखिनि प्रमद बर' बिथांखौ जाय बारग' चिफ बिटिसिनि, दा बिथांनि बिसिखौ गोबांखिनि रायदों, प्रमद बर' बिथांखौ रायदों, इउपिपिएलनि गोबांखिनि दैदेनगिरिफोरखौ रायदों। नाथाय बिथाङा जेब्लानो पकेटाव गरफा गरनै फैसा सोनानै होजायो प्रमद बर' बिथांजों, लोगो लोगो इउपिपिएल दोलोआव जगदान जायो। होमब्ला बेफोरबायदि स्टेबल नङै मानसिनि रावखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा गनायनो नाङा। आरो बिथांनि मोनफ्रोमबो बुंनाय रावफोरा साधारन आम जनताखौ बा जोंनि बिटिसिनि सिटिजेनफोरखौ, थागिबिफोरखौ मेगनाव हाद्रि सारनानै गुबुंले खालामनायनिसो मोनसे राव। बिथांनि मोनफ्रोमबो रावानो जोंनि बर' जाथिनि थाखाय बिस। बिथांनि मोनफ्रोमबो बुंनाय रावफोरानो बर' जाथिनि दिनै फेभाराव नङा। बिथांनि मोनफ्रोमबो रावानो दिनै गावनि पकेट गरम जानायनि थाखायल'सो। आरो बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ मानो टिकेट होआखै होननानै दाबिदों, जेराव दिनै जाय टिकेट दाबिदार प्रमिला रानी जे आबैयानो गावनो जुदि गनायनानै लाबायब्ला बिनि सायाव बिथाङा बुंनांगौ दं होननानै आं साना। नंगौ, प्रमिला रानी ब्रह्म जे आबैया मोनसे समाव बर'नि सोमावसारनायजों लोब्बा गोनां सासे राफोद आइजो दैदेनगिरिमोन। पुलिस मिलिटारिनि सेराव बिथाङाबो गोबांखिनि बुग्लिजादोंमोन। नाथाय बिथांजोआबो गोबाव सम बिपिएफ दोलोआवनो थानानै खामानि मावबोबाय, मोनसे समाव मिनिस्टार जाबाय, एमएलए जाबाय। दा बर' हारियाव जों बिथांजोखौ अरायबो सनमान होगोन आरो बे सनमाना अरायबो थालांबाय थागोन, जोंनि गेजेराव मोनसे जारिमिन जानानै थालांगोन। आरो बिथाङा बुंदों जे बड'फानि मोनसे सानस्रि, बे सोमावसारनायनि मोनसे
आबेगजों फैनाय ओनसोलाव जातियाव जेबो सोमोन्दो गैयै जातियाव कन्ट्रिबिउसन गैयै जातिनि थाखाय खामानि मावै माखासे लिडारफ्रा बिपिएफआव स्पेस मोन्दों बिथांमोना हारिनि मा खामानि मावनो होननानै बिथाङा सोंलु दैखांदों। गिबियावनो आं मुंखौ लाग्रोनो नागिरदों जे आसामनि बारग' चिफ मिनिस्टार जाय बिथाङा 15 बोसोर आसामखौ सासे सीएम हिसाबै सालायलांबाय बिथाङानो जाबाय तरुण गगৈ। बिथाङा दायो रुंसारि जालांबाय। दा बिथांनि फिसालाया जाहैबाय गौरब गगৈ। दा गौरब गगৈ बिथाङाबो दिनै तरुण गगैनि सासे फिसाला हिसाबै जे आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट आरो बेनि उनाव दंबावो आसामनिनो मोनसे समनि चिफ मिनिस्टार हितेश्वर शइकिया कंग्रेसनिमोन बिथाङाबो आरो बिथांनि फिसालाया जाहैबाय सासे देबब्रत शइकिया। दा रंगल बर' बिथाङा बैफोरबायदि मोनसे लेगेसिखौ नायदोंना नायाखै आरो आसामनि सासे जे बराक भेलिनि सासे पावारफुल पलिटिशियान होनोबा आसामाव जायो जोंहा बदरुद्दिन आजमल बिथां। दा बिथांनि जे फिसाला बिथांनि जे बिसि अनजालि बिसि बिसोरबोथ' दिनै राजनितिकआवनो थानानै समाजनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो रुपज्योति कुर्मि जाय आपार आसामनि सासे गोख्रोंथार दैदेनगिरि मोनसे समाव कंग्रेसाव दंमोन जाय दिनै बिजेपि दलाव जगदान जाबाय बिथांनि बिफायाबोथ' सासे पलिटिशियानमोन जायनि मुङा जाहैबाय रुपम कुर्मि आरो आसामनिनो सबसे दुइसिनथार जाय आसाम आन्दलनजों जड़ित थानानै आसामनि सीएम जादों 22 बोसोर बैसोआव बिथाङा जाबाय प्रफुल्ल कुमार महन्त आरो बिथांनि बिसि जि जयश्री गस्वामी महन्तआबो दिनै राजखान्थिनि फोथाराव फैदों। दिनै राजखान्थियाव थानानै खामानि मावदों अब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौल' मानो एसेबांखिनि दबदबायबाय थादों दिनै बे लेगेसिखौ रंगल बर' बिथाङा दिनै मिन्थिनो नांगौ। आरो जोंहा बङाइगावनि जे एमपि जे फणिभूषण चौधुरी बिथांनि बिसियाबोथ' दिनै बाइ इलेक्सनाव देरहानानै दिनै आसाम एसेम्ब्लियाव मोनसे रायजोनि थाखाय रायजोनि जानानै बुंनो मोनसे खाबुखौ मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो गान्धी फेमिलिखौ नायनांगोन। दा बिथांमोननि खोथाखौ लानानैथ' दिनै भारतबर्षआव रावबो दुखु मोननाय गैया आरो लालु प्रसाद यादवनि खोथाखौ बुंनांगोन बिहारनिखौ। दा बिथांमोननि न'खरनि राजखान्थिखौ लानानैथ' दिनै सारा इण्डियाआवनो बा सारा बिहार बायदियावनो बा इन्टायार नर्थ इस्टआवनो दिनै गोनो गोथो गैया। दिनै रंगल बर' बिथाङा नंखाय बिदि फिसा मोनसे आयेन बानायनो हानाय मोनसे काउन्सिलाव बैफोरबायदि एग्जाम्पलखौ मिन्थिखासेयावबो मानो एसेबांखिनि दबदबायबाय थादों। आरो मोनसे खोथाखौ स्पष्ट खालामनांगोन बिथाङा जोंनि उदालगुरि समस्तिनि बिजाथि जाय रिहन दैमारि बिथांनि अनजालु फिसाला बिनि सायावबो राजखान्थिनि फोथाराव बिफाया राजखान्थियाव लाबोबाय होननानै माखासे सोंलु दैखांदों। नाय बिफाया जुदि आबाद फोथाराव खेथि मावनो ओंखारोब्ला फिसालायाबोथ' निस्सय बेखौ हेल्प होखानांगोन। जिहेतु बेखिनि जेसांखिनि फिथाइ आबाद मोननानै जेसांखिनि फिथाइ बेखौ अनलि नों न'खरनि मानसियाल' मोनजाया ओरैबायदि खामानि मावगोन जे बिफा फिसाला आंबो रिकुवेस्ट खालामगोन मावबावनांगौसो खामानिखौ आरोबाव जे जायनि फिथाइखौ जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा मोनजायो। दिनै रिहन दैमारि बिथांनि जे फिसालानि मावनायनि थ्रुयै आरो रिहन दैमारि बिथांनि जेसेबांखिनि सेस्थानि थ्रुयै जुदि देरहालाङोब्ला बे रावा दिनै दिसपुराव रेस्ट जाहैगोन जाय रेस्ट जानायनि थाखाय जोंनि उदालगुरिबासियानो दिनै बैखिनि डेभेलपमेन्टनि जोंनि फिथाइखौ मोनजागोन। दा आं बे समाव मोनसे खोथा दाजाबबावनो नागिरदों। दा बैसो जायै सासे उन्दै गथ'खौ राजनितिकआव मानो लाबोदों होननानै बिथाङा बारे बारे सोंलु दैखांबाय थादों। दिनै बायदियाव बिथाङासो बिटिसिनि माखासे मानसिफोरखौ लानानै बिथाङा जोबोदखिनि माने मेगन सादों। जोङो इण्डियानि मोनसे सिनारियोखौ नायनांगोन जेराव मैथिली ठाकुर बिहारनि सबसे यांगेस्ट एमएलए जायनि बैसोआ 25 बोसोरल'। अब्ला रिहन दैमारि बिथांनि फिसालानि बैसोआथ' दिनै 29 इयार्सआव बा बिल' 30आव दङ 30 इयार्स जाहां जानानै फैबाय। नाथाय बे समावबो बिथाङा मैथिली ठाकुरमोन बायदि जे 25 बोसोराव एमएलए जालांनायनि मोनसे हिस्टरिखौ रंगल बर' बिथाङा नुदोंना नुवाखै? दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो जे मैथिली ठाकुरनि बैसो आरो रिहन सारनि फिसालानि बैसो आकाश पाताल होनबाबो दिनै लस गैया। होमब्ला 29 इयार्सनि खामानि मावनायखौल' बिथाङा मानो बुंबाय थादों? होमबा मैथिली ठाकुरनि सायावबो गाबोन बिथाङा मोनसे गाग्लोबसार मोनसे बिबुंथि होगोन नामा? आरो नाय राघव सान्दामोन बायदिखौ जों बुंनांगोन जाय सासे गोख्रोंथार सासे इउथ आम आदमी पार्टीनि रायजो सभायाव जोंनि सारा इण्डियानि जानानै बेसेबांखिनि इउथ्सफोरनि थाखाय बेसेबांखिनि भइस दैखांदों। दा रंगल बर' बिथाङा बिनि सायावबो बुंगोन नामा?
बा राघब सान्दानि बुंनाया दिनै बादियाव गाज्रि जादों नामा इउथ्सफोरनि बुंनाया आरो बुंनांगोन जे प्रफुल्ल कुमार महन्त आं दहायबो बुंदों जे मोनसे समाव आसाम आन्दलनजों जरित थानाय प्रफुल्ल कुमार महन्तआ जे 26 बोसोर बैसोआवदि सिफ जालांबाय बेनि सायावबो बुंगोन नामा बिथाङा बिथांनि बादिब्ला ओरैबायदि जायफोर आन्दलनजों जरित थानाय बिथांमोनाल' माने राजनितिकआव बाहागो लानो मोनो अब्ला रंगुल बर' नोंथांखौबो आं सोंथि खालामदों नोंथाङा दि राजनितियाव बाहागो लानानै दङ नोंथाङा अबे मोनसे आन्दलनजों जरित दंमोन बिसि एकर्डजों नोंथाङा जरित दंमोन ना बिटिसि एकर्डजों जरित दंमोन ना बिटिआर एकर्डजों नोंथाङा जरित दंमोन नोंथाङाबोथ' जेबो आन्दलनजों लोब्बायानो गैया अब्ला नोंथाङाबो थानो समाया बे खेथ्रआव हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि इउथ्सफोरनि थाखाय बा निउ जेनेरेसनखौ ओरैबायदि बोखांबोनो नागिरदों जायनि थाखाय बिटिसिआव सासे राफोद एमएलए बिजाथि महरै रुपम रयखौबो दिनै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव हरनो थाखाय साखाफारा जानानै दं जोंनि बिपिएफनि मन्त्रआनो बेनो जोङो निउ फेस लाबोगोन एक्जिस्टिं फेसखौबो जों लाबोगोन सोरबा जोङो 18 प्लासखौबो लाबोगोन सोरबा जों 25 प्लासखौ लाबोगोन सोरबा 30 प्लासखौ लाबोगोन किन्तु जों केटेगरि हिसाबै जोङो जयैनो माने खामानिखौ जों मावलांगोन बेखिनियानोसै